yang समायनाखौनो लाबोनोसै बेखौ सोरबा मास्टार हौवा नायनो फैदोंनो। हे इसोर नाङा फिसा दानो नाङा। नोमाया आथिं आखाइ बायथ'वाखै थाथों दुनियाव बेल' सिख्ला नङा। नों मोजाङै फरायनाय साख्रि लाग्रोदो अब्लानो मेरला मोजां सिख्लाखौ मोनगोन आफा। आयै आं समायनाखौ मोनाब्ला थास' बिफाङाव दिन्दांलांगोन अब्लाबो बावनो हानाय नङा बे जोनोमाव। हामा फिसा बिब्दि बुंनो अमा देरथ'वाखै देनां अमा देरबा लाबोगोन दे। नों मोजाङैल' फरायग्रोदो। लाबो नों दिनैनो लाबोनानै माद्रि गानफै गोदोनायाव अब्लासो गियान जागोन खोमा। नोंहा मा खि जादों हो? नोंहा मा खि जादों? आं हिनजाव जफैब्ला नों खिनांगोन नामा हो? नों खिनांगोन? बे दाउलायानोथ' मानो गथ'जों सानफ्रोमबो सुखा हेबो बोराय माग्रांलाय। लाबो नों लाबोना लाफैदो। दालाय फरायबाय पाबजि मास्टार जाबाय गोरों जाबाय गावलायनो गोरों जाबाय बेनिफ्राय आरो माथो मोजां साख्रि नांबावगौ बेनोलाय। ओइ सैमा बोराय नोंहा आंखौ फौफुंनो मोनबो मोनथाय गैया मिथिबाय? नोंलाय माथो मावदों हो? नोंलाय माथो मावदों? आइनि सायाव जाग्रा बोरायानोलाय। बे गथ'खौ बिब्दि होनना मिथिनाय मोनब्ला आं गोरलैयावनो मेथ'खा बारियाव ज्राव गारहरगौमोन साला सुवार। नै नों लेवरासो खारदो नों बेंगालरफोरावनो अब्लासो खिनाय बायदि सुख मोनसिगोन आं दारमासि गिनि। गथ'खौ हाखर होनो नागारै गावहासो बोरगा बे बिमानि फिसाइ दाउलाया बिब्दियाव सोर गथ'आ मोजां जागोन? नोंसोर बिमा फिसा सानैबो एखे लाइ होबाव नों गथ'खौ लाफाखाबाय थाथों। थैब्लाबो जासिगोनलै नों सैमा बोराय माब्लाबा ओंखामाव डाइनिक्रम होनानै फोलावथारगोन आं बे बोराय सासेखौ साला। दे दसे थानानै दुगैहैदो फिसा आं दाउदै एवहैनि। जागोन दे आयै। हेल' समायना आगै जिउ सना मा खालामदों? औ जिउ आं ओरैनो गोलांनानै दंथ'यो। समायना जिउ सना आं नोंनि बाथ्रा आइनि सिगाङाव बुंदोंमोन। ए माथो बुंखो नोंनि आइ अनसुलियालाय जिउ? आइया बुंदों दा अमा थावख्रिया देराखैनो देनां देरबा लाबोगोन होनदों। मा? अब्ला आं बुरैना थानांबाय? मानो बुरैनो आगै सना आं थानायावलाय? बुरैगोनथ' देनांसो लागोनब्लालाय। आं हले जेबो मिथियाहाय जिउ बाराखौब्ला दा मोनायावनो थ्रोब खारस'नहैसै आं नोंनि गन्द्रायाव। रथ' जिउ बिब्दि दा खालामथ'। आं आइजों रायज्लायनानै देग्लाय मेसेङावनो लाबोथारनोसै नोंखौ। जागोनथ' नों मानिबायथ'? दे जिउ नाम्बार रायज्लायथार। दखान मा जाबावगोन बे दाउ ज्रोमजों अखा नायबानो फन खालि फन दानो रुवा लानानैसो ख्रेब देख्रेमासो गैयाहाय आंजों। ओरैनो फिसाखौ मोनजागोन नों सालि बै गोबोरफ्रा गारै थां। सानफ्रोमबो आंखौ रायाबाथ' नोंहा ओंखामानो खहाब खालिया। अखाफोर मरायनोसो फाननाय जादों खोमा बि बुरैया। नोंखौ नायबायसो दं आं गथ'। बिनियाव थाङा बैनियाव थाङा माबायदि हौवा नांगौ नोंलाय? सालि आखुजि थुमब्रा खुजि देग्लाय हले गवा नों सालि बेथि हमख्रब हमस्रि जुन्थायनानैब्लाबो हरथारनांगोन आं बिमा गथ'खौ। खालि अखानाय दानो मबाइलजोंनो फिउ होनायसो गैयाहाय आंजों बाराखौब्ला। बे गथ'खौ थोङोबा थोंथों थोङाबा स्किन नायना साबसिनथारगोन आं बे थोबो आफाखौ मोनथोंबो। नैसो नों हायलु बान्दि थुंसिलोदो